सिख्लायानो जा बुरैयानो जा जिखुनु हिनजाव मानसिल' जानो नांथारगौ। बुरै मानसियावलाय बेसेथो मोननांगौ जाखो गुरलाबखौ? नोंलाय मानोथो जिंगासिदों? जोंनो मालखौसो नांगौ ना मालखौसो? बुरैबाबोथ' बिनावबो माल दङना। अबे मोनसे मालखौथो होनखोब्रा नोङो? बुजिनो हालाय लाङासै आं। बुरैफोरनि मालालाय मा सुवाद जानोब्रा? थोद सुवाद बबेखौ बुजियोब्ला नोंलाय? बबे सुवादनि खोथाखौ बुंलायलांखो नोंलाय? मालनि खोथा बुंदों नालाय जि माल दङ जिखौ बुजायो बेखौनो बुजिदोंब्रा। बेफोरखौ होनाखैलै आङो बेफोरखौ होनाखै। बिनि उदै सिङाव थानाय मोदोम सिङाव थानाय गासै बुस्थुफोरखौसो होनदों आं। हमना लादो बिखा बिख्लो किडनि मेगन बेफोरखौसो होनदों आं। बुजिबाय दा? नै बेखौनो आंलाय गुबुनसो बुजिखानायमोन दा। आयौ आबु दारियामोन नङा दे होमबा? बोराय रायहैनो खम नोंथाराथ' नोंबो बेफोराव स्मार्टथार माथो दाबो। आबु दारिया? ओइ माथो खालामनो बेखौ? हमदो माखौथो नायबाय थाखो? आयौ आबु दारिया आंखौलाय मानो हमख्रबखो? आयौ! थौ जल्दि थौदो दा सोरबासो न'लाय लांगोन। जाथारबाय दिनैनि थाखाय थोथारबाय बेनो 50 लाखनि थाखाय जाखाबाय थौदो। थोद रेप खालामनो नागिरनाय बायदि माखौथो होख्रावदों? सिरि था। मा खालामनो नागिरदों नोंसोरो? मा खालामनो नागिरदों? हगार आंखौ हगार आं न'आव थांनोसै हगार। आबु दारिया मा खालामनाय जादों नों बेफोरो? 50 लाख नोङो 50 लाख आंखौ सिनायाखै नोङो? हगार आंखौ हगार। मानो हमदों? हगार आं गियो नोंसोरखौ। आबु दारिया मानो बिदि खालामदों नोङो? हगार। ओइ 50 लाख सिरि था। बे दारियायालाय माथो हमनोबो हाला बोनोबो हाला। थौदो गोख्रै। सोर दं? बासायफै आंखौ प्लिज बासाय हेल्प मी। बिहामजो मा खबर? हो? मा सोंदों नों? खबर सोंदों नों? मिन्थिखाया नोंहा मा खबर? मिन्थियो मिन्थिनायखायनोथ' सोंदों दा मा खबर होननानै। मिथिखायोब्लालाय मानोथो सोंबावदों? सिरि था। थां बहाबा आंखौ दिनै सानसे हारसिं थानो हो। आंनि गोसोआ मोजां नङा। आं दसे सम निजोम हारसिङै थानो लुबैदों। आं बुजिगौ बिहामजो। हिनजाव माहारिनि सिनायथियानो सासे बिमा जानाय। सासे बिमा जानो हायाब्ला बेसेबां दुखु मोनो बेखौ आं बुजिगौ। अब्लालाय मानोथो मा खबर होननानै सोंबावखो? दे जेबो नङासै। जि जाबाय मोजाङानो जाबाय। मा मोजां जानायनि खोथा बुंखो नोङो? बिदिब्ला आंनि गथ' थांगारनायखौ नों मोजां मोनदों? औ आं मोजांसो मोनखादों दा। हिनजाव फिसाखासोमोन नालाय। थांगारबाय माथो जाखो? मोजाङानो जाबाय दा। सिन्था खालामनो नांला दे। आरो नाजाबावदो बेबार हौवासा मोनथारगोन। आयै आं नोंखौ माजों रुजुबावगोन? हे गसाइ नों बायदि बिखुनजो बे बुहुमाव आरो रावबो बिहामजोफ्रानो दा मोनथोंसै। आंनि खाफालाव लिरनाय दङमोन बेनिखायनो आं नोंखौ मोनबाय। आरो रावबो दा मोनथोंसै नों बायदि बिखुनजो। आंनि जिउआथ' बरबाद जाखाबाय नों बायदि बिखुनजोखौ मोननानै। आं नोंनो माबोरै फिसौ होनो? आं नोंनो फिसौ होनो हानाय नङा। गिनाय मोनबाय आं नोंखौ। दाल'सो हौवासा फिसौ नांगौ मोनखांनायनि उनावबा आंनि फिसाखौबा माबायदि मा खालामगोन नोङो? आं गिनाय मोनबाय। ओहो आं फिसाखौनो खांला। नांला आंनो। ए फिसा फिसौ खाङालासिनो सिख्ला गोरलै बायदि देलायलाय थानानै बेलेग हौवाफोरजों बास्थाबफानो? हो? बेलेग सेंग्राफोरजों लाइन मारिनो? फिसा फिसौ खाङाबानो दि सोरबा हौवाजों बास्थाबगोन बे खोथा नङा आयै। आं नोंनि थाखायसो फिसा फिसौ खांनो नागिराखै। नों गावनि आखलखौनो एसेबो सानना नाया मानो? आंनि देहायाबो जोबोद लोरबां जानानै दङ आरो बेयावनो गोसोआबो गाज्रि। बे समावनो नोङो आरो आंखौ बायदि बुंफैबाय थायो आयै। आं बुंदोंना नों दसे सम बहाबा थांथ' आंजों दारायलायथ' आंखौ निजोमै हारसिं थानो हो होननानै। मानो मानिया? नोंखौ बुंनायनिख्रुइ बुङैयानो साबसिन। नोंखौ थोननायनिख्रुइ सैमा मासेखौ थोनबाय था बेनो मोजांसिन। नोंनि खाथिनिफ्राय आं गावनो साइड जानानै थानाया मोजांसै। थादो नों बेयावनो आं थांनोसै। जायखि बुंबाय थाया मानो?
जेवजा हिनजावसा फिसायाथ' गैलाना थांबाय बेनिफ्राय आरो रंजाथाव बाथ्रा मा जानो हाबावगौ आंनि जिउआव जोमैया बहा थांदोंथाय दाबो न'आव फैयाखै बेलासिलायलांबाय बिहामजो मानसिया बेबायदि एसां बेलासिलायनाय गामि बेरायो बे बेहा बिखुनजो दं हुवा दङ न'खर दङ स्रां ब्रां बहा थांदों बहा मा खालामहैदों थाब फैफिनबानो जायोना दिनै मानसिखौनो आलावरिनि सायाव आलावरिसो नुलांसिनथारबाय आङो फिसा फिसौबो गैयैजों जाबजों आरो हुवा हिनजावबो मा जाखो बिसोरो दामानि हुवा हिनजाव सानैनि गेजेराव गोरोबनायखौनो नुवाखै आं बिसोरनि जोमैनि आखला गावबो बेनो नालाय अनबाबो अनजाया हनै साना हाबलाय लांसिगोन हौवाया सानसे अफिसाव थायो अफिसनिफ्राय फैयै सिगाङावनो जेरावखि थाङा मानो थाब थुब फैनानै थाफैबानो जायो बाजै माखौथो सानहाबबाय दङ माबा मोनसे गोथौ बाथ्रा सानहाबना थानाय बायदि नुदों दे नोंखौ अलम्बार नों फैबाय नोंसोरनि खोथाखौनो सानबाय थादों आङो नोंसोर हुवा हिनजावनि खोथाखौनो सानबाय थादों नोंसोरहा संसार जादों दुखु सिन्थाया जोंहासो मोनदों जोंहासो सानफानो गोनां जालायलांबाय मा जादों मा सिन्था खालामदों जोंनि खोथा नोंलाय जोमैया गैया दाबो न'आवनो गैया बहा थांदों बहा मा खालामहैदों खोन्थाबो लाङाखै फन हरबाबो रिसिभबो खालामा जोमैया दाबो न'आव गैया खैथासोआवथो ओंखारलांदों बेलाय न'निफ्रायलाय गैयाथ' बेखौनो साननानै दं आङो बहा थांदों बहा मा खालामहैदों थाब थुब न'आव फैबानो जायो होननानैहाय खैथासोआव न'निफ्राय ओंखारलांदों आरो बहा थांदों आंनो खोन्थायाखै आं नुवाखै आरो न'खरनि मानसिफोरनो रावनोबो खोन्थालाङाखै बेलेग हुवा लानानै खाराखैथ' थोद जाम्बा गावनि हिनजावखौनो बिदि सन्देह खालामो नामा सन्देह खालामाखैलै आं बाजै आं बेखौ खारजानोसो लुबैबाय सोरबा हुवाफोरजों रं नम्बर जानानै खारस्राबाबो स्रा जासिगौमोन नामाथाय बियो फैयाबा हामगौलै बे दिनै न'आव फैयाबा हामगौ आंहाबो रं नम्बरजों रायलायबाय थानो चान्स मोनथारगोन आइ माबायदि हुवा हिनजावहाय बिसोरलाय हुवाया गैया होनबा हिनजावा सान्थि मोनो हिनजाव गैया होनबा हुवाया सान्थि मोनो गैला बिसोरनि न'खरा बायमारसिगोन थै आंहासो मालायनि संसारखौ सानै खर' गरम संसार जाग्राफ्रानो जेबो गरम नाङा जायखि लालायना खारलायबाय था जायखि गोमालायबाय था जायखि जाबाय था गावबागाव जिउ गावबागाव संसार गावबागाव न'खर गावबागाव मिथिगौ दानि जुगाव मालायनि खोथा मोजां साननो थांबा गाज्रिसो जायोहाय दायसो नाङो सानबाय थायाहां फैबा फै फैयाबा था जासुलि नों फैसा 10 थाखा 20 थाखाफोर लाबोदों नामाहाय गैयाहाय बबेनि फैसा मोननांगौ जाखो आंनावलाय सोर होग्रा दङ आंहालाय फैसा सोंदोंसो बाल नोंहा जुमाय फानै सानफ्रोमबो 10 थाखा 20 थाखा मोनो नालाय बेनिखायनो सोंदों आरोहाय मा गैया दामानि आंहा जुमायानो गोखै जादों नांस्रायाखै लससो जानानै दंबाय दङ आंहा दामानि ओमफ्राय मानोथो फैसा नांगौ जाखो नोंनोलाय माबाहाय मिक्सार जानो लुबैदोंमोन आं फानलु गोसा होनानै बेफोरबायदि लामा सेराव जिरायबा माबा माबि जालु जाला जाबाय थानो जोबोद मोजां मोनथारो आङो आंबोथ' जानो लुबैदोंहाय लुबैनायालाय र' मोनजागोन नैबे लामाथिं दा रिक्सा आवलाफोर थम आवलाफोर सालायलांबाथाय फैसा बिना लाखिगोन आं हाखायो बिदियाव बे मेर गंसुवादाबो गारिखौ बहा लाना थांखो नांगौ समाव मोना आयु ओइ लावगि हनै बियो नालाय औ बेलाय जों गामिनि बिहामजा नङा इयो आया अलम्बारनि हिनजावा बेलेग हुवाफोरजों हनै माबायदि आखो हमलायलायनानै थांदों ओइ देलाय नायखोमानि देलाय फै जल्दी फै ओइ दारिया जल्दी थौदो जल्दी 50 लाख आयु लावगि अलम्बारनि हिनजावा बेबायदिसो आयै सानै साथाम हुवाफोरजों लेनदेन दङ ओइ जासुलि नों मा सानदों आं हले बेलेगसो सानदों दै दोनखारलाङाखैसोथ' ओइ लावगि नों बुंनाया सैथो मारदांहाय दोनखारलांमारदोंसोदां बेनिखायनो माथो अलम्बारनि हिनजावाबो सिरि दलद आखाइ हमजालायनानै थांबाय थौ खोन्थाहैनि थौ नै गामिनि देवानि सानैयालाय बहाथो थांनो नागिरलायखो ए आदै नों इसे आवगायाव फैनायबा गावनि मेगनजोंनो नुथारसिगौमोन औ जों नै दासो नुदों आरो नोंसानाव थांनोसो नागिरदोंमोन खबर हैनो माथो जाखो
नोंसानि बिहामजोआ बै अलंबारनि हिनजावा दानिसो सोरबा सिनाय मोनै हुवाफोरजों बासताबलायनानै दोनखारलांबाय। मा बुंदों नोंसोर बेफोरखौ? आंनि बिहामजोफ्रा बिदि जानो हाया। फोथाया थांनानै न'आव खबर लाहैथां। होमबानो मिथिगोन नोंनि बिहामजोआ न'आव दङना गैया जोंनि बुंनायखौ फोथायाब्ला। नंगौ दासो थाबाय नै बिथिं दोनखारलांबाय। सोरबाफोर न'खरनि मानसि सिनाखिफोर नङा बे? हाबाब माबायदि बेहाव नोंबो बिहामजोफोरखौ लाइ होग्रा। आं लाइ होग्रा?